BTR Accord'a 2 बोसोर दिनैनि दिनाव जानानै फैबाय। बे 2 बोसोर जोंनि शान्ति एकर्डनि गेजेरजों बा दिनैनि बे नैथि बोसोर फालिनायावहाय जों गिबियावनो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मजों लोगोसे साफ्रोमबो जोंनि मुंख्लंफोरखौ जोङो दिनै खुलुमनो बा बिथांमोननि बिबार बावनो थाखाय जों खौसेयै नुजाफैदों। आरो बेनि थांखिया बेनो जे बिथांमोननि जा सानस्रि बे सानस्रि बायदियैनो जोङो दिनै जोंनि BTR हालामाव बर'फोरजों लोगोसे गासैबो जाथि जन'गोष्ठीखौ जोङो खौसेयै लाबोनानै सान्ति गायसननो हादों बा जौगाथायखौ जोङो समानै लांनो हादों। बेनि थाखाय निस्सय इसोरा जोंनि मुंख्लं गेदेमा बिथांमोनखौ आयराखि गरायाव गाखोनानै दिनैनि बे सान्ति गायसननायखौ नोजोर होदों, जोंहा फोथायनाय दङ। दानिया गुबै खोन्थाया जादों सान्तिजों लोगोसे जोंनि एकर्डनि जा दफाफोर दङ बे दफाफोरखौ मावफुंनाया बा इमप्लिमेन्टेसन खालामनायाबो जोंनि दायित्व आरो बेखौ जोङो मावफुंगासिनो दङ। बावैसोनो खोब खम समनि गेजेरावनो दफाफोरखौ मावफुंनायनि गेजेरजों जोंनि जेसेबां जौगानाय हाबाफारि बे हाबाफारिखौ जों साक्सेसफुल खालामनो हागोन, बेखौ जोङो रायजो राजाफोरनि सिगाङाव जोंनि बड'लेण्ड सरकारा आसा होनाय दं। आथिखालावबो बारग' इन्डिभिफोरनि माखासे जेंनाफोरा सुस्रांजायैनि खुनु खोन्था गैया। जों माखासे मानसिफ्रा जोंनि एक्स एनडिभि वार्कारफ्रा अधर्ज जादों, अधर्ज जानांगौनि गोनांथि गैया। माखासे टेकनिकेल प्रब्लेमनि थाखाय दिनैसिम थाथ'नानै दङ, खिन्थु बावैसोनो खम समनि गेजेरावनो जायफोर थालांदों जोंहा लिस्ट होखानाय दङ। बे लिस्ट होखानाय बायदि साफ्रोमबो एक्स एनडिभि वार्कारानो एक्स ग्रेसिया बा मुंख्लं हिसाबै एक्स ग्रेसिया आरो थालांनाय हिसाबै जा जोंनि मोननांगौ फिथाइ 3 लाख बेखौ जों मोननो हागोन रिहेबिलिटेसन पेकेजखौ। बेखौ लानानै अधर्ज जानो नाङा। सोरनिबा थुलुंगानायाव सोरबा स्ट्राइक खालामगोन मा खालामगोन होनदों, बेफोरो माने अनला ओंख्रियाव आगान थायै मोनसे रावसो। धर्ज गैयैनि थाखायनो जोंनि माहारिया जे फासायनानै दङ बेखौ जोङो साननो गोनां। दा ओंखायनो धर्ज एसेबां बोसोर जोङो नेनानै थाबायबा हारिनि थाखाय जों गावनि थैखौ बावदोंब्ला आरो जोङो गावनि न'खरफोरखौ डिस्ट्रय खालामनो हादोंब्ला साननैसो नेनो हायैनि खुनु खारन गैया होननानै आं सानो। थांनाय बावैसो सिगां दुलाराय बर' फरायसा आफादा खौरांगिरि मेलनि गेजेरजों BPF आरो UPPL बिथांमोननि जा खावलायनाय, बे खावलायनायनि ओंथिया बे नङा जे जोंखौ जयै मार्चआव जाथों होननाय, खिन्थु बे खावलायनाया बेनो गभर्नमेन्ट हिसाबै जोंहा जा मावनांगौ दङ इमप्लिमेन्टेसननि खामानि, बे खामानिखौ मावनायावहाय बिथांमोना अपोजिसन पार्टि जानानै जोंनि जा एसेम्ब्लि, बे एसेम्ब्लियावहाय पुटआप खालामनानै रायजो राजानि थाखाय माबोरै मावनांगौ, जों माबा मोनसे सरकारा गोरोन्थि मावदोंबा आसि थुनानै होनांगौ, बेखौ इनडाइरेक्टलि फिन खालामनानैसो दिनै बिथांमोना खावलायदों। आरो जोंबो खावलायो, दुलाराय बर' फरायसा आफादा जेरै खावलायदों जोंबो BPF हान्जाखौ खावलायो, नोंथांमोना फै, जों गासैबो आखाइ हमलायनानै खामानिखौ मावलांनि। खिन्थु बे नङा जे बिथांमोना मोननैबो राजखान्थि हान्जाजों मार्चआप जाथों होननाय। गोजोनथाव खौरां। गोसो गुदुं फरायसा एबा सुबुंफोरनि थाखाय टारगेट कचिं इनस्टिट्यूटआ बेसेन गोसा सुबिदा लानानै फैदों। जायफोर बिथांमोना बेंकिं, रेलवे, SSC, इन्सुरेन्स, डिफेन्स, आसाम पुलिस बायदि आनजादनि थाखाय साखाफारा जानो मोजां खाबु मोनाखै, बैसोर बायदि फरायसा एबा सुबुंफोरनि थाखाय मोनसे मोजां खाबु सफैदों। बरपेटा रोड विशाल मेगा मार्टनि साखाथियाव थानाय आमतलाव बे टारगेट कचिं इनस्टिट्यूटखौ खुलिनाय जादों। आथिखालनि साख्रि मोनै आरो बेकार जेंनाखौ नोजोर होनानै बे टारगेट कचिं इनस्टिट्यूटआ सोलोंसाफोरखौ गोबां गियान होनो थाखाय राहा लादों। बे टारगेट कचिं इनस्टिट्यूटआव सोलोंथाइ होनो लानाय आयदाफोरा जाबाय बेंकिं, रेलवे, SSC, इन्सुरेन्स, डिफेन्स आरो आसाम पुलिस। जायफोर सोलोंनो गोसो गुदुं बिथांमोना टारगेट कचिं इनस्टिट्यूटआव मुं थिसननो एबा गोबां मिथिनो थाखाय 8134097059 एबा 8638961177 जानबुं नाम्बाराव जगाजग खालामनो हागोन।